खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं। मैया मोनाबिलि समाव गसाइगावआव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जादों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला गसाइगावनि 31 नं राजा लामायाव गंनै मटर साइकेला मोखांजों मोखां सौग्रावलायदों आरो बे सौग्रावलायनाय जाथायाव सासे लाइमोन सेंग्राया अबथिरा जिउ गोमाजादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो साथाम सुबुङा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाब्रबथायाव जिउ गोमाजानाय लाइमोन सेंग्राखौ 2 नं गलादाङि गामिनि थागिबि जनाराम बसुमतारीनि फिसाज्ला बिमल बसुमतारी 20 बोसोर होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया सासे आर्मिया अबथिरा जिउ गोमाजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा अरुणाचल हादरसायाव डिउटि होबाय थानाय समावनो हा गिसिखानायनि जाउनाव अबथिरा जिउ गोमाजानो गोनां जादों होनना मिथिनो मोन्दों। बिथांनि मुंखौ सुबेदार एएस गाखाले होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा महाराष्ट्र हादरसानि थागिबि सुबुंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा थैनाय समसिमाव गावनि अनजालि बिसि आरो गावनि 2 फिसाजोखौ नागारलांनो होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं। बलिउडनि आइजो फावखुंग्रि रबिना टेन्डननो 2023 मायथाइनि भुपेन हाजरिका बान्थाखौ गथायगोन होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बान्थाखौ आसामनि बहागि रंजाथाइ फालिनायनि समाव गथायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे बहागि रंजाथाइ फोरबोखौ बेलटलायाव 20 एप्रिलनिफ्राय 22 एप्रिलसिम खुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बहागि रंजाथाइ फोरबो फालिनायनि जोबथा 22 अक्ट'खालि बे भुपेन हाजरिका बान्थाखौ गथायगोन होनना फोरबो कमिटिनि आफादगिरिया फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रादि बे बान्थायाव फोरमान बिलाइजों लोगोसे 2 लाख रां बान्था हिसाबै गथायनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि थाखाय बावखुंग्रि ब्लक कमिटि बिपिएफ राजखान्थि हान्जाया थाबायना सुबुं सांग्रांथि हान्जा सुरनाय आरो जथुम्मा खुंफुंदों। बे हाबाफारियावनो आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बाहागो लायो। बे हाबाफारियावनो आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बाहागो लाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि हाग्रा दानस्रांनायखौ आं माब्लाबाबो मोजां मोना। फेरेंगाया गावनो समिल खुलिदों होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।